क'क्राझार ब्रह्मपुरायाव प्राइमारि हेल्थ सेन्टार एबा गुदि सावस्रि मिरु गायसंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। MLA सिउलि महिलारिया गायसङो अन्थाइ खाम्फा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 37 नं राजा लामानि साफारसे थानाय ब्रह्मपुरा गामियाव 2,42 लाख रांनि प्राइमारि हेल्थ सेन्टार थामहिनबा गुदि सावस्रि मिरु लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसङो MLA सिउलि महिलारि बिथाङा, जायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों। मानोना गोबाव समनिफ्रायनो मोजां फाहामथायनि सुबिदाखौ मोनाखैमोन ओनसोलनि सुबुंफोरा। हाबाफारियाव MLA सिउलि महिलारि बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बाहाय मोनसे दस बेडेड हस्पिटाल खुलिनाय जादों खारन बे ओनसोलाव हेल्थ केयारनि नामाव बेबायदि गैफेरामोन। एबारहाय जोङो फार्स्ट प्रायरिटि होदों जाहाथे 10टा बेडेड हस्पिटाल जायो आरो डाक्टारा एभेलेबेल थायो आरो बाहाय एन्टायार 20टा गामिसो दङ बाहाय लुंसुंनिफ्राय आरम्भ खालामनानै बिसोर जाहाथे काभार खालामनो हायो बिसोरखौ बेनो। जिहेतु बे गोग्लैसोनाय गोथौ ओनसोल बेयाव रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जादों। बे देहा फाहामसालिखौ फसंनायनि उनाव माबायदि सुबिदा मोनो? बाहाय 24 आवार्स डक्टर थागोन आरो नार्स थागोन आरो बाहाय 10टा बेड जागोन जिहेतु आरो प्रेगनेन्ट वमेनफोरनि थाखाय सुबिदा जागोन। दा बेनो आरोखि 10टा बेडआव सानोबा नोङो काभार खालामनो हायो जथेस्थ' 20टा गामियावहाय बेबायदि। बेसेबां बाजेटजों लुफुंनाय जागोन? खम बाहाय लिरदों 2.43 crore बाजेट। BTC गभर्नमेन्टनिफ्राय ना? बे BTC गभर्नमेन्टनिफ्राय।